बे खेबनिफ्राय बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा गुबुन रायजोनि सिंनि कम्पानि लहा कम्पानि गेस कम्पानि आरो बायदि बायदि कम्पानि इन्डास्ट्रियेलफोराव थांनानै खामानि मावहैनो गोनांथि गैला। नंगौ बे खेबनिफ्राय रायजो राजाफ्रा गाव गावनि न'खरावनो सुखु गोजोनै मोखां नायलाय संसार जानानै खामानि मावनो हासिगोन बिटिआर हालामाव। आरो बेनि थाखाय बिटिआर सोरखारनि ब्रिक मिशना जागायबाय। थारैनो जोबोद गोजोनथाव। गाव गावनि न'खर सुंथानो रायजो राजाफोरा खामानि नागिरनानै बेंगालर मुम्बाइ आरो गुबुन गुबुन रायजोआव थाहैनो गोनांथि जानाय नंला। बिटिआर हालामनि रायजो राजाफोरा गावबा गावनि जिल्लानि इन्डास्ट्रिफोरावनो न'आव थानानै खामानि मावनो हानायनि सुबिदाखौ मोनसिगोन। नाथाय माबायदि थांखिजों बिटिआर सोरखारा रायजो राजानि आंखालखौ सुफुंनो थांगासिनो फै नोंथांमोननो जोंनि स्क्रिननि गेजेरजों थामहिनबा बड'लेण्ड बुब्लि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बे समाव नोंथांमोननो होनो थाखाय आखायाव लादों। माबोरै नोंथाङा बे सुबिदाखौ मोननो हागोन? नंगौ बिटिआर हालामनि रायजो राजाफोरा बेंगालर मुम्बाइ आरो गुबुन गुबुन रायजोनि कम्पानि इन्डास्ट्रिफोराव खामानि मावहैनो गोनांथि गैला। नंगौ गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि नागिरनानै न'खरखौ सुंथानो थाखाय थाङो। नाथाय बे बाराव नोंथाङा जायगायावनो थानानै बे सुबिदाखौ मोननो हागोन। नंगौ बिटिआर सोरखारनि बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार ब्रिक सुंथाबै ब्रिक बेनि थाखाय क'क्राझारनि पाटगावआव अन्थाइ खाबा गायसनबाय। बे ब्रिकनि थाखाय बे समाव पाटगावआव बे गिबि खेबनि थाखाय बेखौ गायसनजेननाय जाबाय बिटिआर सोरखारनि बानजायनायाव। थांनाय सानखालि प्रमद बर'नि आखाइजों गासै 2.5 कौटि रांनि बाजेटआव दाफुंजानो गोनां ब्रिक मिशननि अन्थाइ खाम्फाखौ क'क्राझारनि पाटगावआव बेखेवजायो। गिबि खेबनि थाखाय बेखौ क'क्राझाराव बे ब्रिकनि आन्डाराव थामहिनबा बेखौ गिबि खेबनि थाखाय पाटगावआव गायसनबाय। बे रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टारआव बड'लेण्ड हालामनि रोजा रोजा सुबुंफोरा इन्डास्ट्रिनि मोनफ्रोमबो आयदाफोराव हाबा मावनानै गावनो सुंथानो हागोन। बे जायगायाव बा थामहिनबा नैबे ब्रिकनि आन्डाराव गोबां रायजो राजाफोरा रोजा रोजा रायजो राजाफोरा बेवहाय खामानि मोननो थांगासिनो दं। बे जोबोदनो गोजोनथाव बिटिआर हालामनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां। नंगौ एम्फौ फिसिनाय माइरं आरो ना फिसिनायनिफ्राय बायदि खालामनाय आसार बानायनाय औवानिफ्राय बायदि आगजुफोर आरो गोबां दिहुनथाइफोरखौ ब्रिकआव दिहुननाय जागोन। नोंथांमोना मिथिगौ एम्फौ फिसिनाय माइरं आरो ना फिसिनायनिफ्राय बायदि खालामनाय बे आयदानि गेजेरजों बेवहाय फोरोंथाइजों लोगोसे बेवहाय खामानि मावनो हानायनि सुबिदाखौ बे समाव बिटिआर सोरखारा लानानै फैदों। दिहुनजानाय मुवा बेसादफोरखौ बायनो आरो दैथायहरनो थाखाय माखासे मार्केटिं खालामनायनि सायाव स्किल ट्रेनिं होनाय जागोन आरो बेनि गेजेरजोंनो दिहुनजानाय मुवा बेसादफोरखौ गुबुन गुबुन जायगाफोराव माबोरै फाननो हागौ बेनि सायावबो स्किल ट्रेनिं बे जायगायाव होनाय जागोन होननानै बुंथिदों। ब्रिकआ बिटिआरनि गंफ्रोमबो जिल्ला उदालगुरि टंलानि मुरमेला तामुलपुर बाक्सानि जालाहो चिरां आरो क'क्राझार गंसेबाव गायसनजानो थांगासिनो आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव उदालगुरियावबो बाक्सायावबो बे गायसनजानायनि थाखाय बा गायसनजानो थांगासिनो दं होननानै बे समाव मिथिनो मोनदों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिया होदों जे लाख रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां। ब्रिकनि गेजेरजों नोंथाङा जायगायावनो गुबुन जायगायाव थाङालासिनो नोंथाङा बे जायगायाव बा ओनसोलाव थानानैनो नोंथाङा बे समाव माखासे माने बे सुबिदाखौ मोननो थांगासिनो। बे समाव नोंथांमोननो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बे आयदानि सायाव मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि। दिनै फार्स्ट टाइम मोनसे इन्डास्ट्रि बड'लेण्डआव गायसननाय जादों। बेखौ ब्रिक्स होनना बुंनाय जादों बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि पार्क। जोंनि ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा
खामानि मावनो एबा हा हु गैजायैनि थाखाय बाहेरायाव थांनानै हाजिरा मावहैनो गोनां जायो बिथांमोना न' बां गारनानै केरेलाफ्राव बाहेराव बोसोरनिफ्राय बोसोर खामानि मावहैयो न'आवबो जोबोद दुखु खस्थ' मोननाङो दा बेखौनो लानानै जोङो गोदोनिफ्रायनो सोमावसारनाय समनिफ्रायनो सानबाय थादोंमोन जेब्ला जों बेवहाय माखासे इन्डास्ट्रि गायसननो हागोन बेवहायनो मावना जानो हागोन ओंखायनो जोङो गंबा इन्डास्ट्रि बड'लेण्डआव गायसननो नागिरदों बिटिआर सरकारा दिनै गिबि इन्डास्ट्रि जि बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार बेखौ जोङो पाटगावआव गायसनजेनबाय आरो बेवहाय रोजा रोजा सुबुङा खामानि मावनानै जानो हागोन बेवहाय माखासे प्रडाक्सन खालामनाय बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारखौ जों लुनानै होगोन इलेक्ट्रिसिटि बेयाव थागोन गासैबो बेबस्था थाजोबगोन खालि सोरबा दिनै एम्फौ फिसियो बेखौ मायबा मोनसे प्रडाक्सन खालामनानै पेकेजिं खालामनो नागिरदों माइरंनिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों नानिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों आसार बानायनो नागिरदों औवानि बायदिसिना खालामनो नागिरदों जा इन्डास्ट्रि प्रडाक्ट जायो बेखौ बाहेरायाव फानहरनो थाखाय स्किल ट्रेनिं होनाय मार्केटिं खालामनाय गासैबो बे सेन्टारावनो खालामनो हागोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा टंलानि मुरमेलायाव जागोन तामुलपुराव मोनसे जागोन झालायाव मोनसे जागोन आरो क'क्राझाराव आरोबाव मोनसे जागोन आरो चिराङाव मोनसे जागोन बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन क'क्राझार सहरनि